टमेट'जों ना बाहायबाय टमेट' ओमफ्राय नैबे दाउ आथिं बिखा बेजों खोमसि जायो आं लानायानो खोमसि टमेट' नाजों नै नाया एवखांनानै दोनबाय खावसेखौ होगोन नैबे अनलामोनहाय अनलाया माबायदि दंथाय दहायनि अनला आलु बियो ओंखाम दाउजों आलुजों एवगासिनो ओमफ्राय टमेट'जों नाजों ओंख्रि बानायगासिनो साराया दुंबाय नै गाइस बिथिं दाउ एवनो नागिरदों आलु लासै हरनांगौहाय बिथिं टमेट' नैबेहाय टमेट'आ मबाइल लानानै मोसाथारलायबाय बियो मबाइला गोलैगोनथ' खालि मबाइल आं दा मा मोनाबायथ' दा देखो गाइस ये रात का समय है हो रहा लाइट होनायखौ स्रां नुदों नङाबा खोमसिमोन बेखौ होआबा ओरै थालासो मानो होनबा रावबो गैया नालाय थाला होननानै गालांदों हाबा जाहैदों माखासेया मामि एसे माबाबावनो आलु फ्राय खालामदों बेखौ खालामखांनायनि उनाव दाउखौ हरगोन होदो इचिबो आलूखौ गोथाव मोनथारबाय जे हो गया अब मछली दे दो दिनै संग्राया बेलेगसो लोगोफोर मानो होनोखि आं लोमजादों नालाय ओंखायनो हाजिरानिसो संबाय खोमसि जायो गोदौथोंसै दसे दाउ होबाय गोदौ दाउ फ्राय आलु फिसा मालायहा लेखा फरायो नै बेहा मबाइल नायगासिनो मा जानोसै थांनायालाय बारा गैया ब्रयलार बिखा आथिं आमाय tutul आलु फिसा फ्राय मोनाबायना ओंखायनो एसे खोमसि नुदों बेनि थाखायनो मोनाबिलिया आलुआथ' जाखाबाय पियाज एबार नमक दिनै आं नङा दे लोगोफोर दस्रासो संग्राया ini saya baju ragu
गुरा ओमफ्राय हालदै बिनि उनाव सबदेने वाली है हल्दी मोदोमबाय गोथाव गोथाव ओंखारबाय दसे थानानै बिनिफ्राय देनायखौ हमसै ओरै फारसे टमेट' गोदौगासिनो दङ नै टमेट'जों ना बाटाजों माबा होनबावलै बे नाखौ मा होनबावथाय मारैबा देनाय होबाय देनाय होबाय रात का समय है इसलिए दोस्तों अंधेरा दिख रहा है देखो रात की खाना पीना है ये ini agak belum kalau ya nggak mau yang अब ये देने वाला है दोस्तों आलू दिनै आंहा जाग्राल' दिनै आं सङाखै मानो होनबा देहाखौ दुरबल मोनदोंना एसे प्रब्लेम जादों लोमजादोंमोन नालाय अन्नानै लोगोफ्रा प्लिज लाइक शेयर कमेंट एंड सब्सक्राइब करना है और सर्वाइवर नए हैं तो प्लीज़ सब्सक्राइब जरूर कीजिए लाइक दीजिए कमेंट दीजिए और दोस्तों के साथ प्लीज़ शेयर कीजिए यम्मी टेस्टी निकले ना टमेट' एसे जिरा होना होबाय लोगोफोर मानोना मोनसै नालाय बियो दुन्दिया ये बिबाराबो होजायोलै धनिया पत्ता देखो ज़्यादा नहीं है बस थोड़ा है उनला करी है मसाला ती होखाबाय अब देने वाले हैं पानी बारा नाङा एसेल' होगोन नङाबा गेफे जायोना दै होबाय नै मोनबाय लोगोफोर टमेट' आरो नाया टमाटर और दैया रानबाय जाबाय मोनबाय आलुजों दाउ ब्रयलार आथिं बिखा ओमफ्राय थुखा मोनबायानो एसे बिदै थाबासो गोथाव जायो जाबाय आं जानाय बायदि मोनबाय आं खोमोरसां सिरानबावसै तो गाइस मोनबाय ने जाबायना संख्रि आं बिदि बिदै एसे थाबासो गोथाव मोनो बिदिब्ला भिडिअखौ डिएन खालामबाय लोगोफोर बाय बाय लोगोफोर